गोदान मोनसे आबादजों जड़ित थानाय हिसाबै जोङो बोथोरखौ बरायनायजों लोगोसे सुबुं माहारिनि गेजेराव जोङो जाहाथे दुखु खैफोद गैयाजासे मोजां थासारिजों फैनो हायो बेनि थाखाय दिनै गासै थानसालिफोरावनो दिनै आर'ज गाबनाय हाबाफारिया सोलिदों आरो बेयाव दिनै आसामजों नङा बे सारा बुहुमावनो जेराव बाथौआरि दङ बेयावनो दिनैनि बे थानसालिफोराव खौसेथि आरो गोजोन थासारि लाबोनो थाखाय दिनैनि बे सुबुं माहारिनि गेजेराव इसोर आफा बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबनाय हाबाफारिया दिनै जागायदों आरो बियो सानस्निनि थाखाय गोसो खुसियै उन्दै गेदेर गासैबो बे जोंनि बर' हारिनि आसार खान्थि नेमखान्थि बायदि दिनै बे रंजानायनि हाबाफारिया जागायदों। बेनिखायनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै नोंथांमोनखौनो दिनैनि बे थानसालिफोराव खौसेथि आरो गोजोन थासारि लाबोनो थाखाय दिनैनि बे सुबुं माहारिनि गेजेराव इसोर आफा बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबनाय हाबाफारिया दिनै जागायदों आरो बियो सानस्निनि थाखाय गोसो खुसियै उन्दै गेदेर गासैबो बे जोंनि बर' हारिनि आसार खान्थि नेमखान्थि बायदि दिनै बे रंजानायनि हाबाफारिया जागायदों। बेनिखायनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै नोंथांमोननि गासैनिबो मोजां सुखु गोजोन न'खर दालांनो हानायनि समाजनि खामानि मावलांनो हानायनि गासैनिबो मोजांनि थाखाय दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय थानसालिनिफ्राय गोसो गोरबोजों बराय